खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनायजों लोगोसे चर्जी दा क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैहाय 23 नभेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बिटिआरआव हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि दिनावनो बिथांनि नाजानायावनो दायो हाग्रा फोजोबस्रांनाय खामानिया सोलिगासिनो दङ। रनजित बसुमतारीया हाग्रानि दंफां फोजोबस्रांग्रा सरदार। रनजित बसुमतारीनि दिनावनो गोबां सुबुंफोरखौ नंखाय दायनि साजायनानै बुथारनाय जाथायफोरा सोलिगासिनो दङ। रनजित बसुमतारीनि सार्भिस प्रभाइडारखौ बेन खालामनांगौ। बेफोर बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव गोबांथार जाथायफोरा हाग्रा फोजोबस्रांनाय जाथायखौ लानानै गोबां जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जायखौ लानानै गोबां समाव गोबां दोलो आफादफोराबो आथिखालाव हाग्रा फोजोबस्रांनायखौ लानानै बायदि डिमान्ड खालामबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादोंमोन। थारैनो बेबायदिनो दाखालि थांनाय 1 नभेम्बर खालिबो हाग्रानिफ्राय माखासे मानसिफोरा दंफां दाननानै लाबोनायाव माखासे नारा-नाथा जाथाय जादोंमोन, जाय जाथायखौ लानानैनो सार्भिस प्रभाइडारनि मानसिफोरखौनो रोखायै मिथिनो मोननाय जादोंमोन होननानैबो बुंथिनाय जादों। नाथाय हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमाया नंखाय NGOनिफ्रायल' होखारनानै दोनबाय, नाथाय बिथांमोनहा जेबो साजा मोनाखिसै। गुबुन फारसेथिं जायफोरा फोरमान होदोंमोन बिथांमोनहासो जेलाव अनाखाना दोनै जाबाय होननानैबो बुंथिनानै होदों, जायनि थाखायनो बिथाङा आथिखालनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों दानानै होजानाय NGO एबा सार्भिस प्रभाइडारखौ बेन खालामनांगौ होननानैबो दाबि दैखांदों। लोगोसे बिथाङा गोबांथार बाथ्राफोरखौ बुंथिनायनि गेजेराव थारैनो रनजित बसुमतारीया सासे दादागिरि, आथिखालाव बिथाङा दादागिरि जागासिनो दङ। रनजित बसुमतारीया आथिखालाव हाग्रा फोजोबस्रांनायखौ सोलिहोगासिनो दङ एबा रनजित बसुमतारीनि समावनो हाग्रा फोजोबस्रांनाया जागासिनो दङ। लोगोसे हाग्रायाव थाहैनाय मानसिफोरखौ अनाखाना होखारबाय थानाय जाथायाबो सोलिगासिनो दं होननानैबो रोखायै बुंथिनानै होदों। BPFनि बासआव आरो पेसेन्जार थानाय नंलिया, खालि ड्राइभार आरो हेन्डिमेनल' थासिगोन। बाथ्राखौ बुंदों मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव बायदि हाबाफारि लानानै गोबां दोलोफोराबो गावबागाव दोलो आफादफोरखौ राफोद खालामनांगौनि थांखिजों मेल मिटिं लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो आथिखालावबो क'क्राझारनि गुबुन गुबुन ओनसोलाव अशोक सिंघाल बिथाङा BJPनि माखासे मिटिंफोरखौ सामलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों, जेराव बिथाङा मैयाबो आरोबाव मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरां बिजोंफोरनि गेजेराव रोखायै बुंथिनानै होदों दि थारैनो BPFनि बासआव आथिखालाव पेसेन्जार गाखोलिया, खालि ड्राइभार आरो हेन्डिमेनल' थासिगोन होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो क'क्राझार लकसभा MP बिसायख'थिखौ मित्रजोटआ एबारहाय बोखांनो हासिगोन, मानोना बिथांमोनहा सानफ्रामबो बारायगासिनो दङ। लोगोसे 2 लाखनिबो बांसिन भटनि फारागथिजों UPPL, BJP आरो AGP मोनथाम दोलोनि मित्रजोटआ थारैनो क'क्राझार MP सिटखौ बोखांनो हागोन होननानैबो रोखायै बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। सोर बुंदों UPPL दोलोआ खहा जाया? बुंग्रा मानसिखौ आंनि खाथियाव लानानै फै। दिसेम्बराव नायलाय UPPLआ माबायदि खहा जायो। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों जितेन मुसाहारि बिथाङा। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय बावैसो सान सिगां तामुलपुर जिल्ला UPPLनि सासे नेहाथारि जितेन मुसाहारिया BPF दोलोआव जयनिं जाखांनायनि उनाव बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथांखौ लानानै UPPL दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदोंमोन दि थारैनो जितेन मुसाहारिया BPF दोलोआव हाबहैनायाव UPPL दोलोआ जेबो खहा जाया होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदोंमोन। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो बिथाङा खौरां बिजोंफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। थारैनो UPPL दोलोआ खहा जाया होननानै बुंबाय थादों, नाथाय मानो खहा जाया? जाय बुंग्रा बे मानसिखौ आंनि खाथियाव लानानै फैलाय। लोगोसे बिथाङा दिसेम्बर दानाव UPPL राजखान्थि दोलोआ गोबां खहा जानो थांगासिनो दं होननानैबो गोख्रों रावजों खौरां बिजोंफोरनि गेजेराव बुंथिनानै होनायखौबो नुनो मोननाय जादों।
बिथांमोना गावसिनि राजखान्थि दोलोखौ थिक खालामथों। इउपिपिएलआ मालाय हनै गावसिनि राजखान्थि दोलोफोरखौ थिक खालामनांगौनि थांखिजों बायदि हाबाफारि लाबाय थादों। बाथ्राखौ गुबैयै बिपिएफखौनो थांखिनानै बुंदों। आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि राजखान्थियारि बोसोनगिरि डक्टर बेरलाव खारजि बिथाङा मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौनि थांखिजों बायदि हाबाफारि लानानै मेल मिटिं खुंबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो बेफोर मेल मिटिंनि गेजेरजोंनो मोनसे राजखान्थि दोलोआ मोनसे राजखान्थि दोलोखौ बायदि अजद होनानै मुं सुलायबाय थानायखौबो मिथिनो मोनबाय थादों। मख'नो गोनांदि बेबायदिनो मैयाबो इउपिपिएलनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि राजखान्थियारि बोसोनगिरि डक्टर बेरलाव खारजि बिथाङा आथिखाल बिपिएफनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बिपिएफ राजखान्थि दोलोआ थारैनो गावबा गाव राजखान्थि दोलोखौ थि खालामथों। इउपिपिएलआ मालाय गावनि राजखान्थि दोलोखौ थि खालामनो आवगायगासिनो दङ। लोगोसे बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों आरो बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो आथिखालाव बिपिएफ राजखान्थि दोलोफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ आथिखाल बिटिसिनि मोनखानाय माखासे गोबांथार पावारफोरखौ आसाम सरकारनो हरफिनजोब्बाय होननानै बुंनाय बाथ्राखौ लानानै खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो इउपिपिएलआ बबे मोनसे जिरादखौ फानदों, बबेयाव फानदों, सोरनो फानदों बेखौ रोखा खालामनानै होनो थाखायबो गुरै खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। धेकियाजुलियावबो कन्ट्राक्चुएल टेट पास जानाय फोरोंगिरिफोरा गोबांथार सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन दि थांनाय 2012 मायथाइयावनो माखासे टेट पास जानानै थानाय फोरोंगिरि बिथांमोनहा कन्ट्राक्चुएल फोरोंगिरि मावबोबाय थादोंमोन। थारैनो बे जाथायखौ लानानैनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा बै समनिफ्रायनो बिथांमोननि साख्रिखौ अरायथा खालामनाय जासिगोन होननानै बुंबोबाय थानाय जादोंमोन। नाथाय दासिमबो अरायथा खालामनाय जायाखै। लोगोसे आरोबाव दाखालिसो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनेश पेगुआ मोनसे खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो 39,000निबो बांसिन कन्ट्राक्चुएल फोरोंगिरिफोरखौ अरायथा खालामनाय जासिगोन होननानै बुंथिनानै होदोंमोन। बे जाथायखौ लानानैनो थारैनो टेट पास जानानै थानाय एबा कन्ट्राक्चुएल फोरोंगिरिफोरा मोनसे खुद्रिसारनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव डक्टर रनेश पेगुआ बुंथिनानै होनाय बायदिब्ला रेगुलार खालामनायजों लोगोसे बिथांमोननि बेथनखौबो रेगुलार जानायनिफ्रायसो लागोन होननानै बुंथिनानै होदों। नाथाय टेट पास जानाय एबा कन्ट्राक्चुएल फोरोंगिरिफोरनि बायदिब्ला बिथांमोनहा 2012 मायथाइनिफ्राय साख्रियाव जयेन जानायनिफ्रायनो आथिखालाव रेगुलार साख्रि बायदिनो बिथांमोननि बेथना बारायबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। जेरै सरकारनि टिएडिए इनक्रिज जाबोबाय थानायखौबो मिथिनो मोनबाय थानाय जादों। थारैनो बेखौ नोजोर बोयोब्ला बिथांमोननि बेथना गोबांथार जाबाय। नाथाय बिथांमोननि बेथनखौ थारैनो रेगुलार खालामनायनिफ्रायसो हमनाय जागोन होननानै बुंथिनाय जादों। बेखौ लानानैनो बिथांमोनहा खुद्रिसारनायखौ नुनो मोननाय जादों। 2012 मायथाइनिफ्रायनो सरकारनि थाखाय इसेबां सेक्रिफाइस खालामबोनायनि उनाव रेगुलार जानायनिफ्रायसो बेथनखौ होनाय जायोब्ला थारैनो जोबोद खम जागोन होननानै बुंथिदों। बेनिखायनो बिथांमोनहा साख्रिखौ रेगुलार खालामलागि दाखालाम, थारैनो बेथनखौल' रेगुलार सिगांनि बायदि मोनहोबाय थानो थाखाय गुरै खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बेफोरबायदि दाबिफोरखौ मानिनानै लायाब्ला फैबाय थानाय समाव गोबांथार बेबायदिनो सोमावसारनाया जालांबाय थागोन होननानैबो बिथांमोना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों।